Good morning लोगोफोर बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आङो दङ तिनसुकिया जिल्लायावहाय एकदम सबसे लास्ट अरुणाचल बर्डारावहाय आङो दायो थांगोन गगामुखसिम हो बे जायगानिफ्राय डिब्रुगड़ जानानै थांनो हागौमोन खिन्थु आं दिनै डिब्रुगड़ जानानै थांनाय नङा I will be going ओरैहाय अरुणाचल सिं रयिं जानानै आं थांगोन आंजों लोगोसे थांफागोन सासे ब्रादार दङ ब्रादार प्रमान दङ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सापाजार बिटिनि कय किल'मिटार जागोन आदा बेजों थाङोबा नायलाय 413 दं दा 226 किल'मिटार दंना 4 hours 13 minutes up to पासिघाट आरो पासिघाटनिफ्राय another 2.5 hours जानो हाबावगौ आरो हाबा जाहैगोन हाबा उफाय गैया जाहैखानांगौ रुपाय 33 किलोमीटर तिनसुकिया 69 किलोमीटर नामसाई 10 किलोमीटर शावकाम 39 किलोमीटर तेजु 56 एंड फारसुराम कुंड 96 किलोमीटर आरो ना राइट साइड ओरै थाङोबा ओमफ्राय तिनसुकिया ओरै लेफ्ट साइड थांबाय नै बेजोंहाय ओरैहाय दब्ला सदिया बायदि बेला ओरै मोनजोब्बाय आरो ना थाङोबा औ जों दा आगदाजों थांगोन आरो नायनानै लादो नै नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो आं सानदों हावाथिंसा the part of heaven 7 wonders resort longest wooden bridge नोंथांमोना फरायनानै लादो ओरै नायफैदो लोगोफोर आङो गोजानाव थांनाय नंला एबा सिङाव हाबहैनाय नंला मानोना आङो एकदम गोजान थांनांगौ दङ बिनिखायनो नाहरनानै लादो दै गेजेर नै बिदि longest wooden bridge दंफांनि दालां लावसिननो बेयावहाय माब्लाबा सम मोनबावोब्ला ना आङो फैनानै मोजां देखायगोन नोंथांमोननो राइट साइड लायोबा ओरैहाय माय'दिया आनिनि बे थांजोब्बाय आरो जाय नोंथांमोना राइड खालामोना आनिनि माय'दिया नोंथांमोना थाङोब्ला नैबे लामाजों नोंथांमोना थांनांगोन आरो वेलकाम टु रयिं गेटआ नै बियो जोङो ससे थांनानै जोङो नैबो नुखायो माथो उनाव नायलाय उनाव अखा दोमैबायलै बिराद खोमसि ओरैबायदि अखा हागोन ना नै नायदो नै दोमैया ओरैबायदि खोमसि जोङो दायो रयिंनिफ्राय फैनानैहाय गेजेर नांफैबाय पासिघाट मोननोसै अनलि 30 किल'मिटार्स अनलिथ' होनजाला हाजोनि लामा बिराद गोलाव जायो 30 किल'मिटारब्लाबो एबारथ' नै जोंना ब्रादारा नागालेण्डनि बस नागालेण्डआव सालायग्राया सालायगासिनो दङ आदाया नागालेण्डनि लामाफ्रा माबायदि आदा गाज्रिलै अयथासार गाज्रि ना मानो बानाया बिसोरो जालायजोबो लानानै जाजोबो इलेक्सनावनो माने अयथासार फैसा जायो बिसोरो नंगौ पाब्लिक मिनिस्टार एमएलए राना जाजोब्बाय दा औ ओमफ्राय देरहालागै मावनो हाला आरो बिसोर मावनो हाला माने मेकआप खालामनांगौ बोसोरगाव बिसिनि बे गारनाय फैसाफोरखौ औ नैबो खामानिफ्रा थालाङो आरो जाजोबखायो जालालै फाग्ला मामुलि थाखा गारा बिसोरो इलेक्सनाव आदसा बिदि आरो पासिघाट मोनफैबाय ओमफ्राय पासिघाट मोनफैनानै टि सार्ट सोलायबाय आं गाहायाव लंपेन्टखौबो चेन्ज खालामबाय ओमफ्राय अरुणाचलनि खमला जों सन्थ्रा बुङो दै बरदोना बेखौ जानायनोसै ओमफ्राय बेयाव थाथ'नायनि जाहोनानो जाहैदों सियां राइडार्सनि सासे ब्रादार अजय बिथाङा डेकापामनि सिमेन्सापुरिनि खाथिनि आरोना बिथाङा बेयावनो थायो दा बिथांखौ लोगो लागोन हायोबा गाबोन रिटार्न जाफिननायाव बिथाङावनो थाफैगोन आरो बिथाङा मा बुङो दसे बिथांजों रायलायनि सफैबाय मानसिया गारि पार्किं खालामनानै दा आंखौ लोगो लानो फैगासिनो दङ हेलो आइजोफोर माबायदि दोङो सियां राइडार्सनि ब्रादार दै ओमफ्राय बहा थाङा मा हाजोआवलाय हाजो माने गोदान साइड खेवदो माने दालां मा मावो दालाङाव दालां बानायदों ब्रादार नोंसोरसो बानायदों बानायगोनसो माने नों बेसेबां जाफैखो पासिघाटआवलाय पासिघाटआव 18 years जाबाय दा 18 years इदिनोथ' मिथिजोबखासै नोङो बिराद मोजां मोनो माने नागिरबोनायखायलाय औ नागिरबोनायखाय मोजां मोनदों नोंनाबो फैया नालाय ना नोंना रुमा बोरै रुमा इथिं नों दा हाबायाव थांगोन ना थाङा थांगोनब्रा नोंबो थांगोन लाङाबा थांला आरो
लांगोन खिन्थु तेजपुराव गाबोन थांफानो हायोबा थाङा होमबा तेजपुरनिफ्रायसो आं थांनानै फैफिननानै मोनायाव बेयाव फैनो हागौ आं नोंनाव गाबोन जानाय नङा तेजपुरसो थांनो हायो होमब्ला 1 घन्टा नोंजों टाइम पास खालामलांनोसै खिन्थु आं नोंजों गाबोन थाफैगोन आरो बेयावहाय औ गाबोन खैथायाव जानो फैगोन नोङो बुंनो हाया 8थासो जानो हागौ हरनि औ हरनि अजा दा बोन थालांगोन हर थालांगोन नोंजोंसो ओंखायनोथ' ब्रा औ नों हरनि 12थाखौ फैब्रा जेबो नङा दे साल दे आं एसे बुस्थु होनानै दे ब्रादारा गावनि रुमाव लानानै फैबाय जोंखौ दायो थांनो होला दा थांनो होला नामा नोंलाय जुनाय मोनबाय आदा ओरैहाय महाय थाङो मिथिला आखि लादो वेलकाम टु इस्ट सियां अरुणाचल प्रदेश आखि लादो मोनबाय माबा जुनाय मोनबाय नै जुनाया हाबानि साइनासालियाव सफैबाय नै बिथांखौ लोगो मोनबावलायबाय हा आदा जों गामिनिसो क'क्राझारनिसो बैयाव नुदों दा गेरेमसा वेट्स गिथा आयु जि मोजां साजायदोंना हा हेलिकप्टारबो दंबावो जों महाय दं हेलिकप्टार गोजौआवहाय थो डेक'रेसना बिराद मोजां खालामदों नै दालांबो बानायलायदों माने बेयाव मोनसे नाला दङ अफोराव बिनि गोजौआवहाय दालां बानायना होनाय जादों आरो हिं ब्रिज लायो मा ब्रिज हिं ब्रिज आयौ लाजिलायलांबायसैलां आं बिदियावहाय ब्लग बानायफिनाखैलै ओइ नों दैदोलै न' केमेराखौ आदा बिदिनो दैबाय था न' औ फै नों दैनो लाजियाखै दा लाजिबाय दै आं ओइ र' रायजोफोरा आंथ' बिराद लाजिखाबाय दैनो ब्रादारानो बिथाङानो दैगोन मनसा न' दै गोजौ दैरा गोजौ दैलै औ गोजौ दै नै जोंखौ बरायग्राया वेलकाम खालामग्राया नों बैयावसो थाहैनांगौब्रा थागोन होनबा लोगो सासे फैदों दा दसे सेकेन्ड थाथ'ना र' दसेयावनो बैयाव फैदों बे मानसिबो गैथ'खाया इयाव आच्छा ब्रादारा दि मा खालामदों जोंनि थाखाय बुंनो हाला आइ एम रियेलि सरि ब्रादार जेबो नङा ना सानदों दासो मोनखादोंबा ओंख्रिबो संबावबाय ओंखाम ओंख्रि अमा बेदर लायनो थांदोंमोन मोनाखै खोमाल' दों माने एसेबाबो नों दुखु मोनदों माने एसेल'सो मोनखागोनब्रा औ मोनबाय औ 2 घन्टा जों सिगां सफैनांगौ आदा नङा होमबा मा खालामनो सालदे नोंनि न' सेरावनो जेब्ला आंनि गारियाबो दंफैयोमोन बै ब्रादारजोंहाय आं एसे लोंबाय है महाय लोङा बै ब्रादारजोंहाय आं एसे रायलायबोबाय खामानिनि बिषय रायलायबोबाय आरो ना थिग औ एकदम बरिया बहा हारसिं थायो नोङो सालदे हारसिं माने ड्राइभार देरदों लोगोफोर ब्रादारा डेकाफामनि सिमिन्सापुरिनि खाथिनि ओमफ्राय अलरेडि बिथाङा बेयाव 18-19 इयार्स बेयाव दंसै मोजां सेटेल जाबाय बिथाङा दा पासिघाटआव दं जोङो मैया फैनायाव ब्रादारनाव हाबलांदों फैफिनगोन होननानै प्रमिस खालामदोंमोन फैफिनमारबाय औ बारिश में सामान लेने के गाड़ी बात हुआ के चला गया बात
He is also from Siang Riders, one of the active members from Siang Riders, right? पूरा senior ना? भैया आपका नाम बोलो ना प्लीज. ब्लॉग बना रहे हैं अभी. विकी. टाइटल क्या है भाई? सरकार. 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 सरकार means Bengali. Bengali. Oh yes, yes, yes. Bengali. ये तो बारिश है, उधर बारिश नहीं है. अच्छा. ये इलाका ज्यादा बारिश है. पासवान का सब. उधर बारिश नहीं है. यहाँ पे परमानेंट है क्या? हाँ, परमानेंट. फिक्स. पूरा फिक्स हो गया यहाँ पे. पूरा परमानेंट हो गया है. हिलाना नहीं है. दिखा रहा है शेर दिखाओ. हिलाना नहीं, फिक्स है पूरा. एकदम रिजार्भखासै अरुणाचलाव फिक्स जाखाबाय बिथाङा सियां राइडार्सनि सासे एक्टिभ मेम्बार्स one of the senior riders dear guys. बुलेट डॉक्टर. बुलेट डॉक्टर. Please explain about him. बुलेट डॉक्टर माने मेकानिक. Mechanic. Oh, mechanics no. गारि गेरेज दङ. गावनि गेरेज. मा बेदर बियो सालदे? अमा बेदर खोमा माने. खोमा. इयर, पिग इयर. पिग इयर होनोलै आदा अमा खोमाखौ.